लोगोफोर फाइनाली मैयाथ' रिजाल्ट होनानै थांबाय इलेक्शननि रिजाल्ट होनानै थांबाय आसामाव माबायदि बिजेपिआ जबरदस्त देरहासारनाय एनडीए लाइन्सआ माबायदि देरहासारनाय जादों बेखौ नोंथांमोना नुबाय आरो ओरैबायदि मोनसे देरहासारनाय नोंथांमोना नुबाय आसामाव बे बाराव बिजेपिनो रावनिबो गोनांथि गैया अपोजिशननि बाथ्राखौथ' बाद दोन अपोजिशनाथ' टटेलि जोबस्रांनाय बायदियानो बाथ्राया जाहैबाय मा जायफोरा बिसोरनि एलायन्स दङ बै एलायन्सफोरनिबो जेबो गोनांथियानो गैया जेबो गोनांथियानो गैया आरो 80+ देरहादों नङा होमबा 80+ देरहादों मेजिक नाम्बारा बेसेबां 126 नि आथाया बेसेबां जागोन 126 नि आथाया जागोन 163 आरो मोनसे बाराबा 64 मेजिक नाम्बार स' मेजिक नाम्बारनिख्रुइ प्राय माने 18टासो बारा मेजिक नाम्बारनिख्रुइ 18टासो बारा आरो एजिपि आरो बिपिएफ लोगो नांनानै 20टा स' बिसोरनि समान समान बारा दोंखायो नांनायनि स' बेबायदि बिथिङाव बे बाराव बिसोरनि एलायन्सआव थानायफोराबो आइथिंखौ बारा हमनांसिगोन आरो मन्त्रि मोननो थाखाय बेखौ आं सानदों स' बे बाराव मन्त्रिखौ सोर मोनगोन बिपिएफनिफ्राय आरो एजिपिनिफ्राय बेखौथ' जों दा आइडिया मोनथ'वाखै जेबो आइडिया गैया जों पलिटिकेल बेकग्राउन्डआव लोब्बा गैयैखाय बाथ्राया जाहैबाय बे बाराव कमप्लिटलि गुबुन पार्टिफोरा माने जोबस्रांनाय बायदि आरो गुबुन पार्टिनि गोनांथियानो गैया आरो बेवहाय बिजेपिनो गुबुन पार्टिनि गोनांथि गैया गोसोबानो हारसिंनो सरकारखौ दानो हानाय जाबाय नाथाय बिसोर नागारनाय नङा निश्चय गुबुन पार्टिखौबो नागारनाय नङा एलायन्सआव थानायखौबो नागारनाय नङा आरो बेबायदि खालामबा फिउचारनि थाखाय खोमसि बेनिखायनो बिथांमोना बेबायदि खालामनाय नङा निश्चय थेवब्लाबो जियानो जाया माने फिउचाराव मा जागोन जाया बेखौ बांद्राय जों बुंहरबाय थालिया बाथ्राया जाहैबाय मा बे बाराव मन्त्रिखौ साबेसे मोनगोन बिपिएफनिफ्राय सोर मोनगोन आंथ' बिपिएफनिफ्राय मन्त्रि मोनगोन होनबा आं ओरैबायदि बुंगोन बिपिएफआ जुदि मन्त्रि लानो हायाबा दिसपुराव बिथांमोना जेबो भेलु गैयै बायदि जागोन जेबो भेलु गैयै बायदि जागोन आरो बिथांमोना मन्त्रि लानांगौ आंनिफ्राय आं साथामसो मानसिखौ चइस खालामदों आरो साथाम साब्रैसो मानसिखौ बिपिएफनिफ्राय बिथांमोना मन्त्रि मोनबा मोजां जागोन होनना बुंनांगोन बिथांमोना बांसिन अभिगता थागोन सासेया जाहैबाय रबिराम नार्जारी बिथाङा मन्त्रि मोनोबा बर' हारिनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो आरो बाखि एक्जाक्ट मोजां गाज्रिनि खोथाखौ नोंथांमोना बांद्राय बिजिरनानै लाब गैया जि इलेक्सना जोबनानै थांबाय जों दा जुदि गुबुन सोरबा देरहायै पार्टिनि खोथा बुङोबा जोंहा जेबो लाब जानाय नङा बे समाव स' जाय देरहादो बेखौ लानानैसो जों बाथ्राखौ बुंनांगोन नालाय स' बिथाङा जुदि मन्त्रि मोनोबा लाब जागोन होननानै आं सानो जुदि हाग्रामा महिलारि एलाव होयोबा जुदि हिमन्त जुदि एलाव होयोबा ओरैहाय रिहन दैमारियाथ' एक्सपिरियेन्स हल्डारखा स' बिथाङा मोननायनि चान्स दं सरन बर' बिथाङा मोननायनि चान्स दं सरन बर'नोथ' होदोंमोनानो बावैसो सिगां इलेक्सन जानायनि सिगां बिथाङा मोनदोंमोन स' सरन बर' रबिराम नार्जारी आरो रिहन दैमारि बिथां साथामानो आसा दं होननानै आं सानो आरो जुदि साथामखौबो मोनबाथ' मोजां जाबायमोन आरो ओरैहाय आरो सोर थाबावगोन बिसोरनि बादै बिथांमोननि बादै सोर मोनथावना दङ बिथांमोननि बादै मा बिदिब्ला सेवलि महिलारिनो होगोन स' सेवलि महिलारिनो होनायाथ' एसे अट बादि नांदों आरो बिथाङा मोननायनि खुनु चान्स गैया बायदि आं नुदों मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ होनोबो हागौ होआबो जानो हागौ स' हाग्रामा महिलारिनि वाइफ हिसाबै बिथांनो माबा मोनसे होनोबो हागौ बेबायदिसो आं सानखांदों आरो निस्सय होगोनखौ आं सानाखै होआबो जानो हागौ स' जियानो जाया माने एजिपिनिफ्राय सोर मोनगोन मोना बेखौ आं बुंबाय थालिया नाथाय बे इलेक्सनाव जों नुनो मोनदों जुदिअबाबो एलायन्सआव दङ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोसोबा बिसोरखौ माने आथिं हमनो गोनां खालामनो हानाय मोनसे कन्डिसनाव थाहैबाय आरो माने कंग्रेसआ जुदि एसे देरहानाय मोनबा अब्लानिया बिपिएफ आरो एजिपिआ स्ट्रं जागौमोन खिन्थु कंग्रेसआथ' एकदम बिराद दुरबल मोनसे रिजाल्ट लाबोनानै फैबाय इउपिपिएलआ एख' मेटार नङा बेवहाय इउपिपिएल जेननाय देरहानायजों हमना ला इउपिपिएलआ बुरजा देरहाबाबो बिजेपिआनो इमान देरहाखादों नङा होमबा इमान बुरजा देरहादों माने बे इलेक्सनाव बे मोनसेयानो जोंनि सबसे गाज्रिया जाहैबाय आरो आंनि नोजोराव आरो आंनि नोजोराव जाहैबाय मा सबसे गाज्रि फेक्टरा जाहैबाय मा बिपिएफआ बे बाराव फेक्टर नङा जाहैबाय माने इउपिपिएलआ 10टा देरहाबाबो इउपिपिएलआबो फेक्टर जानाय नङामोन आरो माने फेक्टरलेस हारसिंनो सरकार दानो हाखायो हारसिंनो इमान बुरजा मोनखादों स' बेवहाय गुबुननि गोनांथि गैया गुबुना गाज्रि मोननानै दुखु मोननानै थांबाबो बिथांमोना बांद्राय खाथिर खालामनो गोनांथि गैया आरो स' बांसिन माने दाम दर गेलेनांसिगोन आरो बेखौ आं सानदों स' बिनिखायनो बे बाराव जुदि महिलारि बिथाङा खमसे खम मन्त्रि सानै लाबोनानै होफैनो हायाबा एसे गाज्रि नुगोन आरो नुनायाव खारन बिथाङा बिजेपिनि जे एजेन्डा बेखौ जाबायदि सापर्ट खालामदों
आरो बै सापर्ट खालामनायनि थाखाय जाबायदि देरहासारदों बेखौ नायोबा बिथाङा बिथांनि पार्टिया BPFआ खमसे खम मन्थ्रिखौ सानै मोननांगोन होनना बुंगोन हायोबा साथामखौनो मोननांगोन आं बेबायदि बुंगोन खारन दाबि खालामनानैबाबो लानांगोन ना बर' हारिनि मुलाम्फानि थाखाय नङाबा बे इलेक्सनाव जरदार एसेबां मदद खालामनायनि मा लाब नङा होमबा ओरैनोबाबो बिथांमोना दा एकदम मेन्डेट मोनखाबाय ओरैबायदि मेन्डेट मोनखाबाय बेहाय बाखि जेसेबां एलायन्स दं बिसोरो सिटखिलांबाबो जेबो लस गैया बेबायदि मोनसे थासारिखौ नोंथांमोना निस्सय आइडिया खालामनो हादों जानांगौ स' मन्थ्रिखौ सोर मोनगोन मोना जुदि मन्थ्रि लानो हायो सानै अब्लाबो जाफुंसारनाय होननानै आं सानगोन आरो खमसे खम हाग्रामा महिलारि बिथाङा सानैबाबो मन्थ्रि लानो नाजानांगौ जुदि सासेफोरल' मन्थ्रि मोनोबा आं ओरैबायदि सानगोन BPFनि जि इनफ्लुयेन्स दिसपुराव बे इनफ्लुयेन्सआ बहुत दुरबलैनो दं होननानै आं साननानै लागोन आरो नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि साननाय आंनि साननाया जाबाय मा देरहादों थिगानो जादों बाखि नोंथांमोना बिटिआर गोरोबथा बायदिसिना गोरोबथा बेखौ बुंबाबो मा जागोन दा नङा होमबा जायफोरा बिटिआर सुक्ति खालामदोंमोन बै बिटिआर सुक्ति खालामनाय जि पार्टि बिथांमोना जि पार्टि दाबाय बे पार्टिखौ जोंनि बिटिआर बासिया डाइरेक्ट नेवसिदों होननानै आं बुंगोन नेवसिदों आरो माने दाबो जोंनि गोबां मानसिफोरा बिटिआरखौ मोजां मोना बा बिटिआरनि फारसे गिनाय दं फिउचाराव जुदि बिटिआर नामनि जि मुवा बे जुदि एसे पावारफुल स्ट्रं जायोबा बर' जातिनि थाखाय बेवहाय माबा मोनसे फैनो हागोन जाबायदि बिटिसिआ फैजेननाय समाव जाबायदि बर' जातिनि जि थासारि स्टेटास बे बहुत माने बेलेग धरननि जालांदों बेखौ होननानैथ' गिखानाय दंखायोबाबो स' बिटिआरआ जुदि बिदि माबा मोनसे दङबा जेरै बिटिआरआव सबसे गिनो गोनां मोनसे मुवाया जाहैबाय मा जुदि पसिबल खालामनो हायोबा आरो बर्तमानथ' पसिबल जायाखै बे फिउचाराव जुदि पसिबल खालामनायनि जिथु लामाया दंथ' पसिबल जुदि खालामनो हायोबा बे जाहैबाय मा माखासे एमेन्डमेन्ट माखासे दफा आरो बर'नि गेजेराव थानाय जि खौसेथि गैयै गावस्रा गावस्रा बे लासै लासै ओरै अरजाबबोबाय थादों बै अरजाबांनायखौ नुनानै माने माब्लाबाबो लुगैनाय नङा आरो बोरैबा जुदि बर' हारिया खनसे जारिमिनाव अरजाबफ्लाङोना बेखौ बोखानाय सोखावनाया थुख्रा थुख्रि खालामनाया एसेबां इजि जानाय नङा बेनिखायनो दाबो गिनाया दङ जोंनि हारिखौ मोनसेल' थासारिया बोबथानानै दोनदों बे जाहैबाय मा डिभाइड एन्ड रुल सोखाव आरो गादबनानै दोन दासिम बेनो जों पलिटिक्सआवबो गावबाय नङा होमबा अब्ला बेनो ना दाबो बेनो सोलिबाय थादों नोंथांमोना नुगोन माब्लाबा UPPLखौ सापर्ट खालामगोन माब्लाबा हाग्रामाखौ सापर्ट खालामगोन बेबायदि सोलिबाय दं आरो मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादों माने साननोनो हाया फोथायनोनो हाया माबोरै एसेबां देरहाखो नोंथाङा नुगोन महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जे जोङो एसेबां सानाखैमोन आंखा साननायनि बहुत बारासो रिजाल्ट दिन्थिदों आरो हिमन्त सारा बुंदोंमोन मा 100 सेन्चुरि मारिम डाबल सेन्चुरि बेबायदि सोदोबफोरखौ बुंदोंमोन जेरै बुंदों बेबायदिनो एक्जाक्ट माने रिजाल्ट आरो बेवहाय गोबां मानसिया बुंबाय थादों EVM हेक जादों EVM सोलाय सोल' जादों EVMखौ हेक खालामनो हायो EVMनिफ्राय EVMआव मा खालामनो हागोन टेम्पारिं खालामनो हागोन बायदिसिना नोंथांमोनहा मोनसे बाथ्रा बुंगोन साइन्स स्टुडेन्ट हिसाबै आरो एसे एला आङो सफ्टवेयारनि बाथ्रा एसे एला मिथिगौ बेखायनो नोंथांमोनहा बुंगोन जे इलेक्ट्रनिक्स बा जिखुनु डिजिटेल मुवाखौ हेक खालामनो हायि बा बेहाय ओरैबायदि सफ्टवेयार इनस्टल खालामनो हायि जेबो गैया बेखौ टेम्पारिं खालामनो हायि जेबो गैया बे बाथ्राया रियेल नाथाय गमामायैनो बे इलेक्सनाव जि EVMआ टेम्पारिं जामारदों हेक जामारदों बा बेहाय ओरैबायदि सफ्टवेयार इनस्टल खालामनानै दोनदों जाय सफ्टवेयारा मा दिन्थियो मोनसे नाथाय ओरैहाय गुबुन मोनसे बेबायदि खालाममारदोंना बेनि जेबो प्रुफ गैया आरो आं नोंथांमोननो बुंगोन दिनैसिम EVM प्रडिउस जानायनि उनाव दिनैसिम EVMनि जारिमिनाव बेबायदि रावबो दिनैसिम 100% प्रुफबो होफेरनो हायाखै जुदि जादोंबाबो टेम्पारिं जादोंबाबो 2 नम्बरि जादोंबाबो बेखौ नोंथाङा जिन्देगि प्रुफ खालामनो हानाय नङा नोंथाङा बेसिम मोनहासहैनाय नङा इलेक्सन कमिसना बेखौ सालायो इलेक्सन कमिसननि मानसिखौ जुदि सरकारा जुदि बायखांनानै दोनदोंबा नोंथाङाथ' बै मेसिनखौ थांना टाचखौनो खालामनो मोना खेवनोनो मोना जेबोखौनो खालामनो हाया नोंथाङा बे मेसिनखौ खेवनानै नायनोबो मोना नोंथाङा स' बेनि सिङाव मा इनस्टल खालामनानै दोनदों नोंथाङा माबोरै मिथिनो इलेक्सन जोबनायनि उनाव बै मेसिनखौ नोंथांनो आरो होलिया बेखौ बहा लांना बहा दोनहैगोन बेखौ रावबो मिथिया एकदम सेक्रेट नङा होमबा स' बिनिखायनो बेहाय हेकिं जादों मायबा जादों बुंनो इजि नाथाय बेखौ प्रुफ खालामनाया प्राय इम्पसिबल आरो आंनि बुजिनायाव आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन गोदोनि समाव भिभिपेट मेसिना गैयामोन भिभिपेटआ गैयामोन जायफोर मानसिया भट थुयो बै मानसिफोरा मा साइडआव सावगारिखौ नुखायो प्रिन्ट जानानै ओंखारना जनानै गोलैहैखायो बाकसाव ड्रप बक्सआव माने भिभिपेट जि स्लिप थायो भिभिपेट स्लिपआ ड्रप बक्सआव गोलैहैखायो नोंथाङा जाय पिक्साराव थुदो बे पिक्सारानो माने प्रिन्ट जानानै ड्रप बक्सआव गोलैहैखायो
स' जेब्ला काउन्टिं जागोन काउन्टिं जानाय समावथ' बै ड्रप बक्सआव थानाय स्लिपखौबोथ' काउन्ट खालामो ना निश्चय अब्ला बिजों बे मिलायनांगोन गोरोबनांगोन स' बेबायदि बिथिङाव नोंथाङा माबोरै बुंगोन जे मेसिना टेम्पारिं जादों स' आइ डोन्ट बिलिभ स' आं एसेबां टेम्पारिं जानाय माबा जानायखौ एसेबां फोथायद्रायाखै खारन भिभिपेट मेसिन फैनायनि उनाव एसेबां इजि होननानै आं साना आरो बहुत रेयार हमना ला 1 लाख मेसिननि मादाव बबेबा गंसेयाव जुदि बेबायदि जादोंबाबो बियो ना अपोजिशन पार्टिनाव साइड इफेक्ट गोलैगोन ना सरकारनि पार्टिनाव साइड इफेक्ट गोलैगोन रावनिबो गोलैया गंसे मेसिनखौ हेक खालामनानै कुछ नहीं कर सकता नङा होमबा कुछ नहीं जेबो खालामनो हाया आरो बेनिखायनो बे जिथु जुक्ति बाय थादों मानसिफोरा टेम्पारिं खालामनाय हेक खालामनो हायो नोंगो बे बाथ्राया सैथो टेम्पारिंबो खालामनो हायो हेकबो खालामनो हायो नाथाय हेक खालाममारदोना टेम्पारिं खालाममारदोना बेखौ माने फोथायजाया नाथाय मोनसे बुस्थुआ जानो हागौ सोलाय सोल' जानाय बे पसिबिलिटि दं आरो बे इलेक्सनखौ 2 नम्बर खालामनायनि मोनसेल' लामाया जाहैबाय मा इभिएमआव इभिएमखौनो सोलाय सोल' खालामनाय माने बै कन्ट्रल इउनिटखौ सोलाय सोल' खालामनाय बा भिभिपेटखौ सोलाय सोल' खालामनाय बे खिन्थु पसिबल दङ बा नोंथाङा साननानै सोलायबाथाय बेसेबां बुस्थुखौ सोलायनांगोन नोंथांमोना आइडिया खालामनाय बेसेबां बुस्थुखौ सोलायनांगोन मोननै बुस्थु सोलायनांगोन मोनसेया जाबाय भिभिपेट आरो मोनसेया जाबाय मा मोनसेया जाहैबाय कन्ट्रल इउनिट बे मोननै मुवाखौ सोलायनांगोन खनसेनो बिनि हिसाब आरो बिनि हिसाब एक्जेक्ट माने गोरोबनांगोन आरो स' गोबां बेबायदि बाथ्रा आरो बेखौ नायोबा टेकनिकेल माखासे थासारिखौ नाहरबा ओरैबायदि बुंनांगोन जे बै मोननै मुवाखौ जुदि सोलायनो हायो अब्लानो खिन्थु पसिबल आरो बेखौ साननायनि जाहोना बेनो जिहेतु भट जाखांनायनि प्राय मास मोनसे माने बियो कन्ट्रल रुमाव थादों बै समाव मा जादों जायाखै बेखौ रावबो मिथिया नाथाय बैहाय गासैबो सीसी केमेरा दङ सीसी केमेरा दङ स' बै केमेरायाव गासैबो रेकर्ड जाना दं जि दिननिफ्राय दोनदों बै दिननिफ्रायनो बेहाय रेकर्ड जाना दं स' सीसी केमेराखौ जुदि सीसी केमेरानि जुदि रेकर्डखौ जुदि इलेक्सन कमिसना नांथारगौबा दिन्थिगोन निश्चय पाब्लिका जुदि मानियाबा नाथाय बेहालागैथ' रावबो थांनो साहसानो जायाखै मानो साहस जायाखै खारन जिबायदि सिस्टेमाव माने इभिएम मेसिनाव इलेक्सन जायोना नोंगो इभिएमखौ हेक खालामनो हागौ सफ्टवेयर माबा माबि सोनो हायो नाथाय बेयो भिभिपेट जिथु सिस्टेम बे भिभिपेट सिस्टेमनि थाखाय रावबो माने बुंनोसो हायो खिन्थु साहस खालामनो हाया आरो हेक खालामनो हायै मुवा नङा बियो बा बेवहाय बायदिसिना सफ्टवेयर इनस्टल खालामनो हायै जेबो बिदि नङा नाथाय बेखौ जेब्ला आसलि प्रेक्टिकेलि इउज जागोन अब्लानिया एसेबां पसिबल जानाय नङा आरो खारन बेहाय ड्रप बक्सआव गोलैनाय पिक्साराथ' जनानै थबस्र' जनानै प्रिन्ट जानानै गोलैखायो ड्रप बक्सआव बे माबोरै डिफारेन्ट जानो नङा होमबा माने एसे गोरोबा बायदि मोनदों आरो मानसिफोरा बायदिसिना भिडिअ सार्कुलेट खालामबाय थादों नाथाय आं बांद्राय फोथायारि बुस्थुखौ बबेखानि बे बाथ्राखौ बुंनांगोन जुदि बाकसआव जायोबा इलेक्सना बाकसखौबोथ' सोलाय सोल' खालामनो हायोना आंनि बादिबा आरो इलेक्सनाव बेबायदि 2 नम्बर खालामनायनि सबसे गेदेर हाथियारा जाहैबाय बै थुनाय समाव जाया निस्सय सोलाय सोल' जानांगोन हयथ' मेसिना लामा ससेयाव सोलाय सोल' जानांगोन कन्ट्रल रुमाव दोननो थांनाय समाव लामा ससेयाव सोलाय सोल' जानांगोन अब्लासो बेयो पसिबल जागोन बिनि बादै जेरावबो पसिबल नङा बे बुस्थुआ कन्ट्रल रुमाव दोनहैखांनायनि उनाव बिनिफ्रायथ' बहनना लाफिननोबो हाला ना केमेराया नन स्टप थागोन बेहाय स' बेबायदि हयथ' केमेराखौनो हेक खालामनांगोन सबसे गेदेरथार बाथ्राया बेनो लोगोफोर दाबो बिटिआर नामनि जि सोदोब बेखौ गोबां मानसियानो माने मोजां मोना बेखौ आं बुंगोन आरो हयथ' बिनि फारसे गिनाय दङ जे बिटिआरआ बिटिसिनि जि बिटिआर महर बिटिएडिन बादि जि बिटिआर रुप बे बिटिआर रुपआ कुछ डिफारेन्ट है बेनिखायनो बेखौ जों जुदि डेभेलप जानो जुदि चान्स होयो खैफोद जानो हागौ मोनसे गिनाय मोनसे थासारिबो थानो हागौ बिनिखायनो बे बिटिआरजों रिलेटेडफोरखौ जेरै हायो गावख्लायदो आरो बाखि जिमान जि बुंबाबो सबसे गेदेर गोरोन्थिखौ आं मा सानो नोंथांमोना मा सानो आं मिथिया नाथाय आंनि साननाया बेनो जे सबसे गेदेर बर' जातिनि गोरोन्थिया जाबाय गावस्रानाय दिनैसिम गावस्राबायानो दं बर'फोरा आं जि समनिफ्राय बुजिदों बै समनि जारिमिनखौ नायोबा बर'फोरा गावस्राबायानो थादों माब्लाबा खौसेबो थायाखै आरो बेनो जाबाय सबसे दुरबलता जोंनि मा दरकार दं मोननै मोनथाम पलिटिकेल पार्टि जानो बर'फोरा रिजनेल पलिटिकेल पार्टि मोननै मोनथाम जानो मा दरकार दं आं दाबो बुंगोन बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानांगौ बर' जातिनि सार्थनि थाखाय बा जोंनि जेसेबां आफादफोर दङ जि नुबाय नोंथांमोना रिजाल्टखौथ' नुबायना माबायदि माने गोरों गोरा मानसिफ्रा दिनै इलेक्सनाव जेननानै न' सिङाव जना था बेबायदि मोनसे थासारि खारन इलेक्सना ना गोरों सिनायो ना जाम्बा सिनायो जेबो सिनाया माने पार्टिखौ नायो
माबा मोनसे स्कपखौ नायो सुबिदाखौ नायो इलेक्सना मा जाबाय मोनसे सुबिदा बायदि बुस्थु बुंनो थाङोबा सुबिदा बायदि टाइपनि बुस्थु पाब्लिकफोरा जेथिं बांसिन माबा मोनसे थाखा फैसा नुगोन बिथिं बांसिन खारो आरो बे जाबाय रियेलिटि सासे सानै मानसिया हारिनि सार्थआव बायदिसिना खामानिखौ मावनो हागोन नाथाय मेक्सिमाम पाब्लिकखौ नुगोन नोंथांमोना जेथिं माबा मोनसे गरसे गरनै मोनगोन बिथिं बांसिन खारनो नागिरो आरो स' इलेक्सना जाबाय फैसानि मोनसे जुवा टाइपनि मोनसे बुस्थु आरो इलेक्सना स' बेनिखायनो आं बुंगोन जे जोंनि माहारियारि आफादफोरा जि जालांबाय बेखौ बाद दोनदो मोननै आफादखौ मोननै पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जरदार हाजार बार सावरायनांगौ बिसोर मोननै पार्टिनि लिडारजों नांगौ 5 बोसोर ला 10 बोसोर आरो एनि वे खौसे खालामनानै गालांनांगौ आरो नङाबा बर' जातिया बिपद दं फिउचाराव मा बेबायदि मोख्रा बायदि फिदिं जाबाय थागोन इथिं फिदिं जालाय बिटिआर सुक्तिया 5 बोसोर जाबाय बे 5 बोसोरनि उनाव दिनै बिटिआर नामनि मायबा मोनसे मुवादि दंमोन बेखौ एकदम कमप्लिटलि सेस डेस्ट्रय आरो जोंनियाबोथ' माखासे बहुद ओंखारदों ना बिटिआर एख' सुक्ति नङा एख' बुस्थु नङा स' बिटिआरखौ मानो नांगौ जोंनो बिटिसि दंखायो बेबायदि आरोना स' सोरबा बानायनाय क्रिएट खालामनाय जि मोनसे दोहौ बेवहायनो जोंनिया गुबुन जोबलांबाय आरो जोङो दिसपुरखौ बांद्राय पावारफुल बानायनो जेबो गोनांथि गैयाथ' बर' जातिया दिसपुरखौ पावारफुल बानायनायनि समा बर' जातिया मावनांगौ गैथ' आंनि नोजोराव बर' हारिया दिसपुरखौ 15 बोसोर उनावबो पावारफुल खालामबाबो जेबो लस गैया बर्तमानाव जोंनि हारिखौसो पावारफुल खालामग्रोनांगौ आरो जों बिसोरजों एसेबां ज' थानानै बिसोरखौ सापर्ट खालामनानै जोंहा बर' जातिया बांद्राय इमान लाब गैयाथ' इसेथ' गावनि पावारखौ दिन्थिनांगोन जों सिगिनांगोन जों फेक्टर जानांगोन जे बर' हारिया मोनसे फेक्टर सरकार दानायनि नाथाय दिनै नुबाय बर' हारिया जेबो फेक्टरानो नङा सरकार दानायाव जेबो फेक्टरानो नङा मा लाब जाखो बिलाय देरहानानै जों कंग्रेसआ ओरैबायदि जेनबाय माने आसरित धरनै जेनबाय कंग्रेसआ 40टा देरहानायबाबो दिनै जों फेक्टर जागौमोन नाथाय मा बुंनो ना नोंथाङा थारैनो बुजिदों आं मा बुंनो नागिरदों जोंहा दिसपुरखौ इमान स्ट्रं खालामनो गोनांथि गैथ'आथ' ओमफ्राय खिन्थु परन्तुखौ जों लाखिबाय थानांगोन इसेबाबो जों ओरैबायदि खालामनांगोन नांगौ जायोबा जे दिसपुरा जेन मेन्डेट मोनथो 60टा मोनथो 50टा मोनथो देरहाथो बिजेपिया 50टा 55 56 देरहाथो नाथाय माब्लाबो 64 मेजिक नाम्बारखौ क्रस खालामनो होनो नाङा अब्लासो जों फेक्टर जागोन ना आरो बेबायदि बिथिङाव बेलेग धरननिबो जों खामानि मावनांगोन एलायन्सआव थाबाबो बेलेग धरननिबो खामानि मावनो हानांगोन नङाबा नोंथाङा एलायन्सआव थानानैबो नोंथाङा दिनै जेबो फेक्टर नङाबा मा लाब जाखो नोंथाङा बुजिदोंना नोंथांमोन आं मा बुंनो नागिरदों